बायजोब्बाय गैला Good morning गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय लोगोफोर दायो मर्निंबाबो माने 11टा साराय 11टा बारबाय आरोना 12टा जानो बाखि होनब्लाबो मर्निंआनो आरोना 12टा जायाखै नालाय लोगोफोर ओमफ्राय आङो दखानाव दङ दायो नानिया स्कुलनिफ्राय थांनानै फैबाय माया लानानैहाय न'आव थांफिनबाय आरोना ओंखाम ओंख्रि संनो ओमफ्राय दिनै आंना बोरायाबो न'आव गैया गारि लानानै थांदों नालाय लोगोफोर स' बिदिब्ला थ'बाय थादो लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय आंनि ब्लगखौ जोबजासिम दिनै नोंथां मोजां मा मा सेयार खालामलांनो हायो हाया स' दायो नायनोसै आरोना लोगोफोर बिदिब्ला फैबाय थादो आंजों लोगोसे स' लोगोफोर दायो आङो न'आव ओंखाम जाहैनो नेदोंना माया ओंखाम जाखांनानै हाखु दाखु दखान थांबाय बेसारा आंखौ ओंखाम उखैबायदां होननानैहाय रेस्टआनो गैया बेबो फैनानैहाय गावनो आंथ' दखानाव थाबायना न'आव फोसाबनाय नानिखौ लायनाय संनाय बेसोर रेस्ट गैया आरो वाल बानायनो होदोंना दिनै इथा गारदोंमोन बिदिनो फैसा होबोखाबाय माया गालांदो बिसिनावहाय होननानैहाय आइनो होबोबाय दा लांफैथोंसै होननानैहाय दायो न'आव नानिखौ गारबोदों माया जाखांथाब जाखाङैखाय आंखौ ओंखाम उखैबायदां साननानै गावहाल' थाब थाब जानानैहाय नानिखौ जाहोनानै थांबाय दायो आंबो नै फैबाय दै लाहांना होबाय जि गोसा सौग्रावदों नै बेयावहाय खाफालावनो दै लायना होफैनायाव बुहैनो बायदि मिथिला थांनि दायो न'सिम मोनखानोसै टाइमाबो जाबायना जानायालाय बोरायाबो रिजार्भ थांदों दिनै रिजार्भ गारि लानानै खाथियावनो गसाइगावआवनो आरोना लकेलावनो 3टासो जाबोगोन खोमादां न'आवसो ओंखाम जाफैगोन होनदोंमोन जाफैयो ना जाफैयो मिथिला आङो जाबनानै थांफिननोसै आरोना लोगोफोर लोगोफोर नै फैनानै जाफैग्रोखाबाय आरोना आङो लाबाय नै थोरसियाव माया खिसि संदों ओंखामबो दङ सोर माखौ जानो गोसो लाव ओंख्रि मैयानि दंमोन बेखौ लानानै जाबाय आङो बेदर लाव लाव बिगुरखौ गारबावाखैसो आं भाजायाव होदों मुला जालांजोबबाय माया दोनबावदों लाव बिगुरखौ जादोंना जायाखैथाय जानो सुखुवाखै दां सासे ओंखामखौबो जाया सोर सैमा फिसाया मोजां जागोन आरो माया फैफिननानै रेस्टखौनो मोननाय नंला आरोना माने बे आफामोन जोंहानि आफा बिहाव जायो आरोना दखान गोदान खुलिनायनि बै बारावनो जोंनाव माने पार्टि बिबाय थादोंमोन नालाय ओमफ्राय जाहोनाय जायाखै मा फैबा जाहोगोन होननानै गावसोरनो नोंसिनि मा फैबा ज' जानोसै होननानैहाय जायाखैमोन नालाय आंबो हारसिंमोन ओमफ्राय दायो माने बिसोरो दिनै जागोन आरोना ओमफ्राय दायो फैनानै संफैगोन बावनांगोन बियो आरोबाव बेदरखौथ' संखाबाय माया खेबसे न'आवबो जानायनि बिसोरबो होननानैहाय ओमफ्राय बेदरखौबा जायोना जाया नासो ना खर' जानो बिदों ना खर'बो लाबोखाबाय सङाखै दा संफैनांगोन आरोना बे फैनानै जागोननोसै आं बिदिब्ला लोगोफोर देखायबाय थाला जाहोगोन ना बेदर दाउ बेदर आरोना खोनाले मामिया देक्सुनो बेदर माबा ओंखाम होदोंना होआखै जाखांबाय बिदिनो बेना फिनानै दोनदों नोंनि स्कुलनिफ्राय फैबा जाम्बा नालाय जागोननोसै लोगोफोर बिदिबा जल्दि जल्दि जानानै थांफिनसै आं दुगैनानै लोगोफोर दायो आङो ओंखाम जाखांनानै दुगैखांनानै देलायनानै फैबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नै आं पावार बेंकजों डाटा केबोलजों लाबोखाबाय आंनो दाहाय नांगोन मबाइल आंना 40%ल'सै आङो भिडिअखौ इडिट खालामखांजोब्बाय डाउनलड खालामबाय आपल'ड होनांगौल'सै आरोना बाखि दा आपल'ड होनोसै आं दखानाव थांनानैहाय मोननैसो माल लायनांगौमोन हास्लाबगोन ना हास्लाबाथाय र' माखौ होननि मा जायो स्कर गैलामोन आंहा लोगोफोर स्कर ओमफ्राय दाहाय मोनानानै सफैगोन ना बोरैया 3टासोआव सफैगोन होनो नायनोसै मा जायो सफैना सफैया बास स्टेन्डनिफ्राय नै बास स्टेन्ड
फाग्लि आंजों खारफाबावबाय गोलैबावसिगोन खोमा बिसोरो दासो बाइकजोंहाय बामावहाय साथाम गाखोग्राना दायो आङो दखान मोनफैबायानो नै नै बेजों हाबफैदों खेबसेनो ट्राकआ सफैखादों आरोखि ड्राइभारा थैगोन ना माखो बेखौथ' बुंनो हाला ड्राइभारनाव हाबैयासै दां बायजोब्बाय गैला मानसिफ्राथ' जेबो जायासै नै रेलिंआ बेजों हाबदों मानसियासो दा मा कन्डिसनाव दंथाय कि सिंगेल ছিল নাকি সিঙ্গেল ছিল নাকি ড্রাইভারটা मिन्थिला लोगोफोर दा नेशनेल हाइवे 31C बाहायनो जादों बेजों जाबाय हाब्रुबिल थांग्रा लामा कट थांग्रा लामा ओमफ्राय ओरै बाजार थांग्रा लामा ओरै ट्राकआ बेनो ट्राक नाम्बारा जाबाय झारखन्ड JH नाम्बार झारखन्ड JH02AU3 JH02AU7321 ब्रेक जोब्बाय बेनो ट्राकआ एक्सिडेन्ट खालामफैनाया गारि नाम्बारा जाहैबाय सरोटो नाम्बारটা उठाओ আমি 16J1330 सेलेरियो पारा एयरबेग ओंखारजोब्बाय सब ओंखारजोब्बाय एयरबेग सेयरबेग बायजोब्बाय हनै एयरबेग गैयि गारिसो दं माथो बे ट्राकआ जाहैबाय आसोलाबो नै आदासो पुलिसनि गारि सालायग्राखौसो बे पुलिसनि ड्राइभार बे गसाबनि ड्राइभार बे आदाया एक्सिडेन्ट जादों हाइवेआव नेशनेल हाइवे 31 ओरै हाब्रुबिल थांग्रा लामा बेजों SS मार्केट ओमफ्राय नैबे पस्टआवनो जादों ट्राकआ सफैदों फुरा गारि नाम्बारा जाहैबाय A16J13330 ओमफ्राय बै सेलेरियो ना 727021 स' लोगोफोर बे माने एक्सिडेन्ट जानायाहाय बिजि ना मामोनथाय मिन्थिया आरोना एसेबां मोजाङै मिन्थिया हिनजावफोर सानै दंमोन होननानै बुंदों आरोना भिडिअखौ आं बानायाखै आंनि हासबेन्डआ बानायदों रायलायनायाव नोंसोरो खोनाखाबाय मिन्थिखागोन आरोना ओमफ्राय मबाइल आंना माबाबाथाय मोजाङै नुवा आरोना बिदिनो बोरैबा एसे फ्रि नुहाङो स' दाम गोसानि मबाइल नालाय ओमफ्राय दायो मानसिफ्रा बासिगोन ना बासिदा मिन्थिला दे लोगोफोर माने थैखो ना थांखो मिन्थिला हिनजावफोर सानै दंमोन होननाय खोनादों आङो ओमफ्राय जेबो जायासै खोमा दां खिबुनि सिटआवसोमोन खोमा सिगांनि सिटआव गैलामोन दा माने मोजाङै एफा मानसिफोरना मोजाङै खबर मोनासै आरोना बेनि थाखायनो आं जास्ट खोन्थाबाय आरो भिडिअखौ आं बानायाखै आंनि हासबेन्डसो बानायदों होननानैहाय मोनसे खामानि दंमोन बेयाव थांदोंमोन नालाय बियो ओमफ्राय थाग थिग फैनाय समावहाय लोगो मोनबाय आरोना बे हाब्रुबिल थांग्रा लामायावहाय सिगांबो जाखांखाबाय बेबायदिनो बेयावहाय जाबाय थायो आरोना एक्सिडेन्टआहाय
ओमफ्राय आरो दाथ' लामाफ्रा गासैबो जेरैबो मोजां जाजोब्बायना जा लुनायानो जोबनो थाङा आरोना लोगोफोर स' लोगोफोर बिदिबा बे ब्लगखौ बेयावनो दोनथ'नोसै ओमफ्राय थाबैनो नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन आरोना स' बाय बाय लाभ इउ टेक केयार